गिबियावनो बास्तायगिरि फोरबो जेसुनि मुङै साफ्रोमखौबो हामबायनो प्रेज द लर्ड। आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै इसोरनि बोसोन सावरायगोन निसा बेसाद जानायनि सोमोन्दै। प्रेज द लर्ड। नोंथांमोन बयखौबो मोजां खोनासंनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। अब्ला फै जोङो जागायदिनि। जोङो मिथिगौ बे बुहुमा मिथिंगाजों बुंफबनाय, झरना झरनि दैमा दैसा, हाजो हायेन, बिफां लाइफां बुंफबनाय। बेनि गेजेराव गय खान्थाल थाइजौ बायदि बायदिजों बुंफबनाय गामि। हालेलुया। अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो गय फाथै जानायफोरजों, बिरि सिगारेट थांखु सिखर जानायफोरजों, जौ लोंनायफोरजों गोदोसोनानै दङ। नंगौ, बियो नंथारगौ जे बेफोरखौ दाजा दालों होननानै गोथार बाइबेलाव आसि थुनानै दिन्थिनाय लिरनाय गैया। माथाय 15:16, 17, 18 बुंदों। जिसुआ होनदों, नोंसोर दासिम मिथिरोङै, नोंसोरो मिथिया। खुगा सिङाव हाबलांनाय मानिया उदैयाव थाङो आरो उनाव गावनि लामाजों थाङो होननानै। आन्थाय खुगाजों ओंखारनायफ्रा गोसोनिफ्राय फैयो आरो बेफोर मानसिखौ बादुवा खालामो। बेखायनो गोबां इसोरखौ खुलुमग्राफ्राबो बेफोर बै गय जानाय, थांखु जानाय, सिगारेट सोबनायफोरखौ बाहायो जानांगौ। जौ लोंनायफ्रावबो दिनै जों सुबुंफ्रा बिरनि समान। गोबाङानो जौ लोङो। जौ लोङोब्ला मा जायो बेखौ मिथिखागौ, अब्लाबो लोङो। सिगारेट सोबोब्ला मा जायो बेखौबो मिथिखागौ। थांखु जायोब्ला मा जायो बेखौबो मिथिखागौ। गय जायोब्ला मा जायो बेखौबो मिथिखागौ। गासैबो मिथिगौ। अब्लाबो दिनै मानसि जानायखाय बे निसा बुस्थुखौ जाया जायो आरो लोङो, बिसोर थैयाव हाबनानै थानायखाय नागारनो गोब्राब जायो। प्रेज द लर्ड। बाइबेलाव बुंदों, बोसोन बिजाब 20:1 जौआ नंखाय गोहो होयो। बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मुर्ख जाहोयो। नंगौ, जेब्ला बबेबा खामानिखौ मावनो हाथावा बेखौ जौ लोंनानै मावनो हायो। बबेबा समाव जे बाथ्राखौ बुंनो हाथावा बेखौ जौ लोंनानै जोङो बुंनो हायो। मानोना बेयो नंखाय गोहो होयो होनना बुंदों। नाथाय बांद्राय जौ लोंबाय थायोब्ला बे जौ लोंनाय मानसिखौ दिनै मुर्ख होनना बुंजायो। मानोना आखुआ सोलायहैयो। बिनिखायनो बोसोन बिजाबनि 23:21 बुंदों, जौ फेग्रा आरो जासुलाफ्रा हावरिया जालांगोन। हावरिया जालांगोन। नंगौ, बे संसाराव गोबां जौ लोंग्राफोर दङ, जासुलाफोर दङ, नाथाय हावरिया जायाखै। मानोना बिसोरो लोंदोंबो मावदोंबो। नाथाय ओरैबायदि मानसि दङ, जौजोंल' दिन थाग्रा, खामानियाव गोसो गैयिफोर दङ। बाहाय बुंदों, नों जानाय उन्दुनायल' खालामोब्ला गोख्रैनो स्रि फेदलाब गाननांगोन होनना बुंदों। अब्ला जौनि निसाया जेब्ला थैयाव हाबो अब्ला बे मानसिया मा जायो? जौ मोनलोङाब्ला थोर थोर मावग्रा जायो। थोर थोर मावग्रा जायो। मोनलोंब्लासो बियो गोख्रों जानानै मावनो दांनो हाफिननाय जायो। बेखायनो बोसोन बिजाबनि 30-35 फरायब्ला जों मोननो हायो। मोननो हायो। दिनै जौआ गोजाथारब्लाबो, गोसाथारब्लाबो, जोंब्लावलायब्लाबो नोङो बेखौ दालुबै होनना बुंदों। दालुबै। मानोना नोङो दिनै जेसे जौ लोंगोन एसे नोङो दिनै खर' सागोन आरो बे खर' सानायखौ होखारनो थाखाय आरो लोंफिननांगौ जाहैगोन। बिदिनो नोङो दिनाव दिन लोंबाय थानाय जालांगोन। बेखायनो बोसोना बुंदों जाहैबाय,
जौआ गोजाथारब्लाबो गोसाथारब्लाबो जोंब्लावलायब्लाबो नोङो बेखौ दालुबै। सासे मानसिनि जिउ जारिमिन खोन्थानो लुबैदों। जेब्ला लोगोफोर साब्रैजों साहा दखानाव साहा लोङो, अब्ला लोंखांनानै सासे मानसिया लोगोनाव गय जानो आरो सिगारेट सोबनो बिदों। अब्ला बै बिजाग्राया बेबायदि होनबाय, जाय बेसादखौ सैमा मावजिया जाया बेखौ आङो जाया, बिनि थाखाय फैसाबो गैया, अर्थात आं नोंनो होनो हाया। अब्ला सासे लोगोआ बिराद गय जाग्रा सिगारेट सोबग्रा बियो न'आव फैनानै सानफैबाय थाबाय, मा बाथ्रा जाखो बेलाय? जायखौ सैमा मावजिया जाया बिनि थाखाय फैसा गैया आरो गावबो जाया। बेखौ बियो सानै सानबाय थानायाव गावखौ मोनदांबाय। उनाव बियो मिथिबाय, गयखौथ' सैमा मावजिया जाया, ओंखाम ना बेदर बायदिखौसो जायो। बिदिनो बे मानसिया गय जानाय सिगारेट सोबनायखौ नागारनानै पास्टर मावनो हादों। प्राइज द लर्ड। जेसायानि 55:2 जों फरायब्ला मोनो, नोंसोर ओंखाम नङैखौ बायनानै मानो थाखा खरस खालामदों? जे जों उदै बुङा बिनि थाखाय मानो मावख्रुबनाय फिथाइखौ गारस्रावदों होननानै बुंदों। नंगौ, गय जायोब्ला जोंहा उदै बुंनाय गैया, थांखु जाब्लाबो उदै बुंनाय गैया, जौ लोंब्लाबो उदै बुंनाय गैया, बरंस देहाखौ खहासो खालामो, बेमार सोमजियो, केन्सार जायो, लिभार डेमेज जालाङो, बायदि बायदि रोखोम बेमार सोमजिलाङो। ओंखायनो उदै बुङैखौ नोंसोर मानो बायनानै थाखा खरस खालामदों होननानै बुंदों। जे जों उदै बुङा बिनि थाखाय मानो मावख्रुबनाय फिथाइखौ गारस्रावदों होननानै बुंदों जेसाया बिजाबाव। अनजाग्रा आंगो लोगोफोर, फै जों गावखौ सांग्रां खालामनि। इफिसियासनि 5:18 बुंदों, नोंसोर दाखा बिदैजों दाफे, बेयाव लांसुनिया थायो, नाथाय जिउजों सुफुंजा। जिउजों सुफुंजा माने इसोरनि जिउजों सुफुंजा। गालातिया 5:21 बुंदों, मगन सानाय, फेनाय, लोंग्लुंनाय बेफोरनि बादिफोर आं बुंदोंमोन, बेफोरखौ खालायग्राया इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। अब्ला जों बाव मिथिदों, जायफ्रा लोंग्लुंनानै थायो, फेनायफ्राव नांथाबनानै थायो, दिनै बिसोरो माब्लाबाबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङानो। मगन सानायफोरजों थायो, हिंसा खालामनायफोरजों थायो, बिसोरो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङानो। दिनै जों मानो इसोरखौ खुलुमदों? दिनै जों मानो इसोरनाव फैदों? इसोरा जोंखौ मानो लेंदों? जों मिथिगौ, बियो गावनि सोरगो रायजोआव जोंखौ दोनहैनो थाखायसो। 1 करिन्थिया 3:16-17 बुंदों, नोंसोर मिथिया नामा? नोंसोर इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोराव थायो होननानै। सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन। मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार आरो बे न'आ नोंसोरनो होनना बुंदों। प्राइज द लर्ड। दिनै जोंनि न'आ जुदि इसोरनि मन्दिर जाबायब्ला, जों बे जोंनि हानि मोदोमखौ जोङो मानो निसा बुस्थुजों गादे लाहोबावनो? निसा बुस्थुखौ जों मानो बजबबावनो? जों बजबनो नांला। 1 करिन्थिया 6:20 बुंदों, मानोना नोंसोर दाम होनानै बायजाबाय, बिनिखायनो गावनि मोदोमाव इसोरखौ समायहो होनना बुंदों। नंगौ, दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय कालभारि क्रुसाव बियो गावनि मोदोमखौ बावनानै, गावनि जिउखौ होनानै बियो बायदों। बिनि बायनायनि गुनखौ जोङो गायनो नांगोन। अब्ला जोङो मोदोमाव निसा बुस्थुखौ दिनै जोङो सोआलासे बा जायालासे लोङालासे जों थानानै इसोरखौ जुदि समायहोनो हायोब्ला, दिनै इसोरा जोंनि सायाव बेसे रंजागोन, बेसे रंजागोन।
बेनिखायनो जोङो साबधान जानि, जों गावखौ हमथाग्रा जानि, मानोना हमथानायाव गोजोननाय थायो होनना बुंदों। प्रेज द लर्ड। हामबायसै। साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर थाथों। आमेन।